Guru nunggu kaji sana aku. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनि बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दायो आङो बशिष्ठ मन्दिरावहाय थांनो नागिरदों आरो बिराद समायना बे मन्दिरा नोंथांमोना इउटुबावहाय सार्च खालामनानै नायबानो जाबाय आरो दिनै नैबे भिडिअआवहाय नायनानै लादो नोंथांमोनखौ आं जा एसे हायो मोजाङै दिन्थिनो नाजागोन बिराद मोजां आरो भिउआ बेखायनो आंनि गोसोआ थानो हायासै मैयासो प्रग्रामनिफ्राय फैबाय आङो माने नोंथांमोना बे भिडिअखौ साननै उनावहाय नायदों जानो हागौ आरो आं आपल'ड होनायसिम एसे टाइम लागोन नालाय स' आङो गसाइगावनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो बेयावहाय फैबाय नाय थांगासिनो आरो फैबाय माने स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आङो गारियावहाय थाङोबा लं ड्राइभआनो जा बा खाथियावनो जा आङो माने बिदि सेन्देलखौ बा हिलखौ बा शुखौ खेवनानैसो आङो आराम बिन्दासै जयो आरोना सोर सोर आं बायदि कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आं माने गारियाव गाखोबा बिदि जुथा सेन्देल माबा माबि गाननानै बायो माने दायो आङो थालिर बायना लायग्रोनोसै बान्दर घाट दङ माने थालिरखौ पुरा लाखाबाय गोनोसै बिराद बान्दर दङ माने भिडिअआवहाय नुदोंमोन आरो आङो ओमफ्राय आं जोंनि सीधा देखो सीधा गारि पार्किंआव नै यावनो दोननांगोन ओमफ्राय मन्दिरा जाहैबाय आं नोंखौ लाबाय हले दा उनाव होनाङाबा होआ होबाथाय होबाय होनांगौबाथाय होगोन होआबाथाय होआ जिखुनु लाबाय आं साखि बायनायखौ लांसै साखि लानो लेंहरो मानसिफ्रा बेयाव फैबा जेबो लायाबाबो जेबो नंखाया माने बेयावनो मोनजोबखायो आरो नै याव लाखाबाय मा मा लानांगौ ओमफ्राय नै ओइ यावसो চেন্ডেলটো দিবা লাগে নেকি ইয়াতে চেন্ডেলটো দিবা লাগে হ'ব দে দে চেন্ডেল दोनग्रा नै ইয়ে শিৱ মন্দিৰটো কোনটো শিৱটো আৰু এইটো গণেশৰ দে হ'ব দে চু नै इथिंसो इथि फै इथिं दे मा नों उल्थाथिं थांनो नागिरोलै रं खेबनो फै Ini jangan sibuk ya. Udah, denjar buru-buru aja, denjar. Kalau mau ngigil sini. Wah, lepas sih aja lo.
ओमफ्राय इखौ मा दंमोन लाब्रा र' फायमारदो एलाय रना लांजोबनाङा खाथियाव लांखाबाथाय जाखागोन थिगसे ओइयाव लांनोथ' गाहायाव देलाय नों ला दे मोनसेल' ला एलाय दे बा जि मोजां जादो थ' बे अन्थायाव थ' बे आं खाथिनिफ्राय होगौमोनलै हेल' र' आं होनो नै इखौ ला थेंक इउ अरनासै गोदावहाय जि मोजां जादो गोथाव ना कौन है ये लोग कहाँ से आते हैं आयो ओइ बेबि नों भिडिअ खालामना नों आंखौ बेबि वाव नायनाय जि बुरजा फैखादो आयो जि बुरजा फैबायलै आं गिबाय आयो जि बुरजा फैबायलै आं गिबाय Ini, ini. Wow, kabar ni. Jina, aku kalau masih. Hei, ini. Bibi ni. Bibi Aku lihat. Bibi aku suka ni. Ini buruk. Bibi aku suka. Bibi kemana? Guru, nunggu kaca sana aku. Guru, nunggu kaca sana aku. Ay, kudur ini. Ay, kudur ini. Haydi. माने बेयावहा मन्दिरनि मानसिया होनबाय आरो बै जिथु थालिर लांगासिना बे होनबाय आरो बाराद्राय बिदि थालिरखौ खाथियाव लानानै होबाय थानाङा बिदिनो बिसोरो सेख'नो फैगोन खानाय बोगोन मागोन होननानै बुंबाय आरो अरनायाथ' अरानो ओमफ्राय खानाय बोयो मायोनो आरो बिदिनो खामखायोनो जाय जाग्रा चिप्सफोर होयो माबाफोर होयो बिसोरखौबो बिदिनो खामोनो आरो ओमफ्राय आगै अनजनाखौबो सानसेखालि चिप्स बिदि बथल दै चिप्स लानानै दोंबाय थायोमोन आरो बे अन्थायावहा ओमफ्रायहा खानायखौ बोगासिनो बोनानै चिप्सखौ बोनानै लांबायनो आरो आं जि गिबाय आरो आयौ
आंथ' ओरैनो सैमा मावजि बिदि बान्दरफोरखौ बिराद गियोना ओमफ्राय गोजानाव फैबाय आरो जानो थाखाय ओमफ्रायसो जोङो नै इथिंबो सायावहा फैबाय आरो दै थानायावहा बान्दरानो बान्दर गोजा बिथिंबो सरि दै आं दहायनिफ्राय बान्दर होनो माने आं बान्दरखौनो होनफ्लांबाय थादो माने मोख्रा जिहेतु जोंनि बर'नि गुबै राव मोख्रा होनगोन आरो लेथ्रायानो नांना दं आं पात्तायानो गैयामोन ओमफ्राय बे दैयावनो सुनोसैलै बे दैयाबो जि गुसु आरामथारमोन आरो ओमफ्राय गिनोबो ओंखारोना बिदि एसे स्लिपारि जायो नालाय मोजांखा नै मोख्राफोरा जों होनाय थालिरखौ जानानै पुरा माने उदै बुंबायदां आरो दलद जनानै दोङो नुवाखै जि आरामै जनानै दोङो ओमफ्राय बिसोरो इयाव थाबाय थायो आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसोबा बेलटला सारियालिनिफ्राय राइट साइडआव हाबनांगौ आरो जेनेबा जालुकबारि साइडनिफ्राय जुदि बेलटलायाव फैदोंबा राइट साइडथिं हाबबानो मोनो आरो गुगोल मेपाव लकेसन नायनानै फैबानो जायो बशिष्ट मन्दिर होननानै सार्च खालामनानै फै अब्लानो मोनफैगोन आरो बिराद बरियाखा जायगायाबो बरिया आराम नांबाय आंखौ फैनानै आं एबारसो फार्स्ट टाइम फैदो बेयावहाय जोंनि खाथियावनो जायो आरो जायगाया अब्लाबो फैनायखौनो जायाखैमोन ओमफ्राय नै जोङो फैबाय जोब्बाय नालाय फुजा होनायाबो ओमफ्राय गोसोखौ स्रां मोनबाय आरो मोजां नांबाय ओमफ्राय सेन्देलखौ नै इयावहा दोननांगौ जरासेयावहा थाइबा होनांगौ दे जोंनिया सानैनो 10 थाखा थांबाय होनदो ओमफ्राय खानलिखौ हैफिननो होबाय आङो लावदुमखौ माने दोहैयो साखि खला माबा बायना जे लांदोंमोन ना बेयो आरो ओमफ्राय नै बान्दरफोरा बे दखानफोरावबो थाफैलायलायो आरो डेन्जारखौ बिराद मैला जायो नै नोंथांमोना आंनि बे जंल'जोंथ' गानबोनाङा आरो ना सलबार गानबाबो एसे गुसुंखौ गानबानो जाबाय नैलाय जि लेथ्रानो माबाखौबो हो